जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय हान्थु गेजेराव जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय आदै मदद बिखा फान्दांदां नोंनि महरा आदै मदद बिखा फान्दांदां नोंनि महरा समायना नुखाथारो नोंखौलाय आं सना समायना नुखाथारो नोंखौलाय आं सना हान्थु गेजेराव जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय रेस्टुरेन्टाव लांनानै मम' चाउमिन जाहोहैगोन रेस्टुरेन्टाव लांनानै शपिं हलाव लांनानै गोदान गोदान दख'ना बायनानै होगोन शपिं हलाव लांनानै गोदान गोदान दख'ना बायनानै होगोन थौलैया गैयांजों थांफानोबोला हान्थु गेजेराव जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय आंनि फाग्ला बादियाव लिलांबाय गोरबोआ आंनि फाग्ला बादियाव लिलांबाय नोंनिनो समायना महरा नोंनिनो समायना महरा हान्थु गेजेराव जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय हान्थु गेजेराव जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय आदै मदद बिखा फान्दांदां नोंनि महरा आदै मदद बिखा फान्दांदां नोंनि महरा समायना नुखाथारो नोंखौलाय आं सना समायना नुखाथारो नोंखौलाय आं सना हान्थु गेजेराव जिलायनाय लंपेन गाननानै बोजा थांनो नों जाहारो आंनोबो फोरमाय